गिबि गिबियावनो आंनिफ्रायबो जाय बिथांमोना पास जाबाय मोजां रिजाल्ट खालामनो हाबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ जासिहरबाय कंग्रेचुलेसन जासिहरबाय। थारैनो बाख्नायथाव बिटिआर ओनसोलनि मोननै जिल्लाया आसामनि टप 5 नि गेजेराव थानो हादों। पास पार्सेन्टेज हिसाबै चिरां जिल्लाया आसामनि 1 नाम्बार रेंकिंआव थानो हादों। दा बिनि थाखाय जोङो गोजोननाय मोनदों आरो जों इउपिपिएल हानजा हिसाबै बिनि जा मोनसे फिथाइ बे फिथाइनि आन्दोआव जोंनि बिटिआरनि चिफ मानजाथाव प्रमद बर' बिथांनि सान हर नाजानाय थांनाय 2 बोसोर जोंनि ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि लाबोनो हादों आरो बे गोजोन थासारिल' नङा बिथांनि नाजानायाव जोङो सुपार 50 मिशनफोर बायदि मोनसे सुबुं धोन दानाय जा मोनसे मिशन बेफोरजों सोमोन्दो गोनां आरो जोंनि ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो फरायसालिफोरखौ स्कुल एडप्शन मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गोबां स्कुलफोरा दा मोजां मोनसे अबस्थायाव फैदों। दा बेखायनो परिबेस आरो जोंनि नाजानाय बिनि गेजेरजों दिनै मोनसे फिथाइ मोननो हादों। गतिके दिनैनि नैबे मिडियानि गेजेरजों जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांनो जों साबायखर जासिहरदों कंग्रेचुलेसन जासिहरदों जाहाथे फैबाय थानाय समाव आरो जों बेनिख्रुइ साबसिन हामसिन रिजाल्ट खालामबावनो हायो जों बेखौ मिजिंथिदों। गतिके दिनै नैबे समाव बयनोबो बिटिआरनि आरो आसामनि जाय बिथांमोना मोजां मार्क लानानै पास खालामनो हाबाय बिथांमोननिसिम साबायखर जासिनाय हरनाय थाबाय। गोजोन्थों। मोजां दिनैहाय नोंथांमोना बे खौरांगिरि मेलाव नुजाफैनायनि थाखाय गिबियावनो नोंथांमोननिसिम गोजोननायजों लोगोसे साबायखर बावबाय। जोंहा दिनै जोबोद गोजोननायनि बाथ्रा जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनब्रै जिल्लानि गेजेराव जे चिरां डिस्ट्रिक्टआ चिरां जिल्लाया आसामनि गेजेरावनो मेट्रिक परिखानि रिजाल्टआव बयनिबो गाहायसिन रेंकिंआव थायोमोन। देग्लाय जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' सारनि दैदेननायाव जिहेतु सोलोंथाइ बिफाना बिथाङानो आखायावनो दोनदों बिथांनि दैदेननायाव सान हर अहरह खामानि मावनायाव दिनै चिरां जिल्लाया पास पार्सेन्टेज हिसाबै आसामनि गेजेरावनो टप रेंकिंआव 1 नाम्बार रेंकिंआव दिनै फैनो हाबाय। बेनि थाखायनो गिबियाव गासैबो फरायसाफोरनो उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनो जोंनि इउपिपिएल हानजानिफ्राय गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरनायजों लोगोसे बिथांमोननि गोजों इयुन हास्थायनानै आफा इसोर आनान गसाइनाव आरज गाबहरनाय थाबाय आरो दिनैनि बे जोंनि रंजाथाव मोनसे दिनाव जोंनि बिटिआरनि जे चिफ सार प्रमद बर' बिथांनो जोङो जोबोद साबायखर बावहरदों। बिथांनो गोसो गोरबोनि जोङो हामलायनाय जासिहरदों। बिथांनि दैदेननायावनो दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जे मेट्रिक आनजादनि जे रिजाल्ट बेयो जे बेबायदि दावखोनो हादों जोंनि फरायसाफ्रा बेबायदि मोजां मोनसे पारफरमेन्स होनो हादों। दिनै बिथांनि दैदेननायाव गोजोन मोनसे थासारि फैदों आरो बिथांनि दैदेननायावनो जोंनि सोलोंथाइनि फोथाराव मोनसे बादायलु आबहावा बिथाङा सोरजिनो हादों। सुपार 50 बायदि मोनसे मिशन बिथाङा लन्च खालामनानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि हेफाजाबजोंनो सोलोंथाइनि फोथाराव जोङो मोनसे गुन गोनां जे सोलोंथाइ जाहाथे होनो हायो बेनि थाखाय बिथाङा जोबोद नाजागासिनो दं। दा दिनैनि बे खुसिनि दिनाव आंजों लोगोसे जोंनिनो इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि आफादगिरि लोगोसे जोंनि बिटिआरनि इएम सार डक्टर निलय स्वरगियारिखौबो फंनैसो बुंनो आं खावलायदों।